नोंथांनि ओनसोलाव मोब्लिबा खनले थांबाय थादों नामा? जुदि नोंथांनि ओनसोलाव मोब्लिबा थांबाय थादों एबा खनले मोब्लिब गोहोआ थांबाय थानायाव नोंथाङा गोबां जेंनायाव गोग्लैनांदों, अब्ला नोंथाङा मोनसे जानबुं नम्बराव फन खालाम। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज, मोब्लिब बिफाननिफ्राय गासै रायजो राजाफोरनो मोनसे जानबुं नम्बर फोसावदों। नोंथाङा WhatsApp बाहायोब्ला WhatsAppजोंबो मेसेज हरनो हागोन। WhatsApp नम्बर फोसावदों मोब्लिब बिफाना। बोथोरनि सैनो हायै बायदि गरमाव मोब्लिबा बयनिबो थाखाय गोनांथि, नाथाय बबेबा ओनसोलफोराव मोब्लिबा मोजाङै थाया आरो गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनाङो। बेखौनो नोजोर बोनानै मोब्लिब बिफाना रायजो राजाफोरनो हेफाजाब एबा सुबिदा खालामनानै होनाय बायदि बे जानबुं नम्बरखौ फोसावनाय जादों। बेनिखायनो नोंथांनि ओनसोलाव मोब्लिबा खनले थांबाय थादोंब्ला APDCL नो थोंजोङै मिथिहर। जेबो गिनांगौ गैया लासेनो गोनो गोथो जायालासेनो 7575999666 जानबुं अनजिमायाव मेसेज होनानै मिथिहरनो आरो फन खालामनानै मिथिहरनोब्ला नोंथाङा 1912 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै मिथिहरनो हागोन। बे नम्बरखौनो APDCL रायजो राजानि हेफाजाबनि थाखाय फोसावनाय जादों। APDCL अरायबो नोंथांनो फिननाय होगोन। बेनि अनगायैबो नोंथाङा इमेलनि गेजेरजोंबो मिथिहरनो हागोन। इमेलानो जाबाय cgmcr.apdcl@gmail.com। बेनि गेजेरजोंबो नोंथाङा मिथिहरनो हागोन। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।